जों थांसिगोन आरोना बेरायहैनो। थारमाने एसे फुरा गार्डेन आरो गार्डेन बायदि दं आरो, थारमाने बेहाय लोंग्रा जाग्रा दं आरोना। थारमाने गंसेनि बेबो आरोना, थारमाने थांगासिनो आरोना जोङो। हेल' गाइस, दिनै बेरायनो फैलायबाय आरोना जोंहा, थारमाने एसे इन्जय खालामफैबाय आरोना। जा बकेलियाथिंजा आरोना, एसे पार्टि खालामफैबाय। लोगोफ्रा आवगाय थांजोब्बाय आरोना। थारमाने एसे इन्जय, गरम बोथोर नालाय, बिनि थाखायनो जों एसे भिडिअ लाबोनाय जाबाय थाबाय आरोना। बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय। जों बेरायफैदों आरोना दिनै। लोगोफ्रा भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय ना, जों देखायलांबाय थागोन। जों थारमाने आवगाय दंजोबो आरोना मानसिफ्रा। ओमफ्राय थारमाने जोङो नैबे एसे बायहेराव थाद लाखिथ'दों आरोना। लोगोफ्रा एसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गाइस, फैलायबाय आरोना बकलियाव बेरायनो दालाङाव आरोना। नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय, भिडिअखौ देखायलांबाय थागोन आरोना। नै जोंना गंसेया सिख्लाफोरजों फैलायबाय आरोना बेरायनो। सिख्लाफोरजों इन्जय लाइफ, सिख्लाफोरजों जायोलै आजिखालि। लोगोफोर, बोथोरा बहुद गरम नालाय दिनै, ओंखायनो दिनै बकिला दालाङाव जों बेरायफैबाय आरोना। सेंग्रा सिख्लाफोरजों बेरायफैबाय आरोना। थारमाने गोसोखौ मा होननो मा थानो मोननानै, गरमथार नालाय बोथोरानो, बेनिखायनो जों सिख्लाफोरजों बेरायफैबाय आरोना। थारमाने जों टमटम फैदों, टमटम आरोना। सिख्लाफोर साथाम, सेंग्राफोर साथाम आरोना। लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। जोंना एम ए पास गारिजों फैदों, लोगोसे जोंना एम ए पास गारिजों फैदों आरोना। जाय जाय लोगोफ्रा नायनो गोसो दंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय आरोना। जों देखायलांबाय थागोन आरोना भिडिअखौ। Let's go. होमबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। बकिलिया फैलायबाय आरोना दालाङाव, दैयाव बेनो आरोना। ओमफ्राय लोगोफ्रा बैथिं दं आरोना, ओइहाय दं आरोना। थारमाने एसे माबा खालामहैदों आरोना, बारा मोजां केमेराया फाग्लासोलै। ओइ दं आरोना माखासेया फुरा इन्जय लाइफ होनदों। माने गरमथार नालाय बोथोरा, थारमाने मा थानो मोननानै, थारमाने जोङो बकेलायाव जों बेरायफैबाय होनजायो आरोना। आयौ सिरपारे नायथ' सिखाव दुगैथारदोंलै, खान्दा खान्दा गाना। आयौ लोगोफोर, मा खालामनो आरोना, एखदम बोथोरानो गरमथारलै, मा खालामगोन मा थागोन मोनलायलाङा आरोना एखदमबारे। आयौ आयौ बाबा बाबा बाबा। অ বুঢ়া, মাছ পাইছে নেকি? মাছ পাইছে? কেনেকৈ পাইছে চাম। কি মাছ এইটো? কি মাছ? অঁ, একদম बाप। है लोगोफ्रा दुगैदों आरोना दैयाव, एसे फट' लायदों एकदमबारे। मा थानो मोननानै जों गोसोखौ फैनानै बकेलाया दालाङावसो फैबाय आरोना। थारमाने जोंनि टमटमजों फैदों आरोना, एम ए पास टमटमजों फैदों जोङो। गरमथार मोनदों नालाय, दा जों दुगैलांसै। ओमफ्राय दिनै जोंहा बहुद इन्जय खालामफैदों आरोना। ओइ दे थाबायगासिनो दं आरोना। ओमफ्राय ओइ माखासेबो गायाव दं। थारमाने सेंग्रा सिख्लाफोरासो थारमाने इन्जय जायोलै लोगोफोर। लोगोफोरा मा बुंनो सानो? जों सेंग्रा सिख्लाफोरासो फुरा इन्जय जायो आरोना। नङाबा हारसिं फैनानै लाब गैया आरोना, सिंगोलै फैनानै लाब गैया। आजिखालि जर' जर'सो फैनांगौ, मिथिबाय? बेरायनो थांबाबो जर' जर'सो फैनांगौ लोगोफोर। फुरा इन्जय जायो आरो। थारमाने नों मा खालाम मा खालामा सोब हाजोबा आरोना। ओरैसै होननाया बेनो आरो, गावनि गोसोथोनायखौलाय आरो मा होननो आरोना, सोब हाखायो। मा खालाम मा खालामा आरो ना, ओरैसै होननाया बेनो आरोना। लोगोफोरा मा सानो जेनेबा? थारमाने गरमथार नालाय बोथोरानो, बेनिखायनो थारमाने এতিয়া বকলীয়া ফুৰাই আছোঁ আৰু না। মই লগৰীয়া ছোৱালী তিনিজন, ল'ৰা তিনিজন আৰু না, বকলীয়া ফুৰাই আহিছোঁ। মই ভিডিঅ'টো ভালকৈ চাবি, মই চব দেখাই দিম আৰু না। আজি বহুত গৰম না, এতিয়া বকলীয়া ফুৰাই আছোঁ মই। ভিডিঅ' যদি ভাল পাইছে না, লাইক, কমেণ্ট, শ্বেয়াৰ কৰি দিবি आरो ভাল ভাল भिडिअ आनिम आरो ना। लोगोफोरनिसिम मोनसे खावलायनाय थाबाय आरो ना, जाय जाय फैनो गोसो दं बकेला दालाङाव फैबानो जाबाय आरो ना। जाय जाय बिराद बुरि आरो ना, बेहाय दुगैनो मोजां जायो। अ इन्टारेस्ट आरो ना दुगैनो, थारमाने सेंग्रा सिख्ला दुगैनो मोजां आरो ना। जाय जाय फैनो गोसो दं फैबानो बा इन्जय आरो ना। थारमाने दुगैगासिनो दं आरो ना। जास्ट एम ए पास टमटमजों जों फैदों आरोना। हेलौ गाइस, दिनै बेरायनो फैलायबाय आरोना। जोंहा थारमाने एसे इन्जय खालामफैबाय आरोना, जा बकेलियाथिंजा आरोना, एसे पार्टि खालामफैबाय। लोगोफ्रा आवगाय थांजोब्बाय आरोना। थारमाने एसे इन्जय, गरम बोथोर नालाय, बिनि थाखायनो जों एसे भिडिअ लाबोनाय जाबाय थाबाय आरोना। बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय। जों बेरायफैदों आरोना दिनै। लोगोफ्रा भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय ना। जों देखायलांबाय थागोन। जों थारमाने आवगाय दंजोबो आरोना मानसिफ्रा। ओमफ्राय थारमाने जोङो नैबे एसे बायहेरायाव थार लाखिथ'दों आरोना। लोगोफ्रा एसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। एम ए पास गारिजों फैदों आरो दिनै जोंहा एम ए पास गारिजों फैदों आरोना। नैबे जा एसे, ओमफ्राय जोङो बै आवगराव लोंहैसिन आरोना थांनानै। दा फ्राय इन्जय लाइफ आरोना। बिराद बरिया जायगा आरोना बेफोरो आरोना। खिन्थु एम ए पास टमटमजों फैदों आरोना। थारमाने नै दा बारा मानसि थाखायो आरोना। ए दे, दा जों दुगैनोसै आरो जों एसे इन्टारेस्ट खालामनो थांसै आरोना। बिनिफ्राय जों न'आव थांफिनसै जोंनि लाहिनाव। जों बकिलाव दा फैदोंमोन। लोगोफोर, दा जों फैनो गोसो फैबानो जाबाय आरोना। आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय। लोगोसे गोदान गोदान भिडिअ नुलांबाय थागोन आरोना। एसे दुखुथिया जिबननि बायदिसो आरोना। गार्लफ्रेन्डआव गैया नालाय, टाइम पास ओरैनो मालायनि गार्लफ्रेन्डफोरजों फैनांगौ गोनां जायो आरोना। थांसै आरोना, फैजोब्बाय आरोना। जोंना लोगोफ्रा फैजोब्बाय आरोना। दा जों होलांसै। मोजां मोनोब्ला गार्लफ्रेन्डफोर हरदोब्रा इउटुबफ्राव कमेन्ट खालामनानै आरोना। गोदान गोदान गार्लफ्रेन्डफोर हरदो आंनो इउटुबफ्राव कमेन्ट खालामनानै। आं लोगोसे नैबे बखिलार दालाङावनो आङो नोंसोरनो पार्टि जाहोफैगोन। थारमाने सोरबाफोर आंनो गार्लफ्रेन्ड गोदान फथायना हरोबा आरोना। लोगोफ्रा आंखौ गाज्रि मोना आरोना। सिंगोल जिबनलै गाइस, मा थानो मा होननो आरोना। एसे मोजां मोनोबा थाबनो कमेन्टफ्राव नाम्बारखौ हरबानो जाबाय। सेंग्रा सिख्लाफोरा अनोब्ला आरोना, एसे सापर्ट हो बर'जों बर'। आरो आंनि एमआर ब्लग 100K YouTube चेनेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना। लोगोसे जै बर' हारिनि होनबाथाय नोंसोर मिथिखादो, सापर्ट खालामदो आरोना। आंनि एमआर ब्लग 100Kखौ लोगोफोरा सापर्ट खालामबानो जाबाय आरोना, एसे हेल्प खालामबानो जाबाय। बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थालांसिगोन आरोना। गोजोनथोंसै। दा जों थांबाय आरोना।